खुलुमबाय लोगोफोर आंनि चेनेलाव नोंथांमोन गासैखौबो आं बरायबाय जों दाबो मलदिभ्सआव दंफैयो दिनै जोंना सेकेन्ड डे स' दा जाबाय फुंनि 6:30 AM एन्ड जों रेडि जाबाय मर्निं वाकनि थाखाय बिदिनो लैथो सेर सेर दसे थाबायनो होननानै सानदों वाव भिउआथ' बिराद मोजां बिदिनो खोलो खोलो बार बारगासिनो दं बिराद मोजां मोनगासिनो दं So जों दा रुमाव थांनानै दसे रेडि जाहैनोसै ब्रेकफास्टनि थाखाय मा जादों आब'? Rapat, गोथाव ना? betul. Jadi jatuh. Rumai, मा लाबोखो? नै बेखौ जोङो साम' होननानै सानदोंमोन खिन्थु बे साम' नङा बे खांख्राइसो खांख्राइ फिसा आगोलाव जों बिदिखौ आं सानोमोन बेफोराव साम' थायो खिन्थु एक्चुअलि बेयो साम' नङा खांख्राइ फिसा फिसासो नै माबादि खारदों नाय लैथोनि सेरखौ साफा खालामनो थाखाय इसोरो सासे मानसि दोनो जाय बिदि बिलाइफोरखौ दंफांनि बिलाइफोरखौ साफा खालामो दैया ओरैनो बुहुत साफा खिन्थु दंफांनि बिलाइ गोलैनानै सेरा एसे लेथ्रा जायो Gimana? Cek. Makan dengan makan. Ci. Nah, जों थांगासिनो दं पुरा आइलेन्डनि रिजर्टखौ एक्सप्लोर खालामनो बै जाबाय मोनसे बेडमिन्टन कर्ट गेस्टफोरा जुदि बेयाव थानानै बरिं मोनो बा दसे फैनानै बेयाव बेडमिन्टन गेलेफैनो हायो लोगोसे बिसोरनाव साइकेलबो दं गेस्टफोरा साइकेल भारा लानानै पुरा आइलेन्डखौनो बिदि गिदिंनो हायो दा जों जेरै बेटारि गारियाव गाखोनानै गिदिंगासिनो दं बेयाव मोनसे बास्केटबल कर्टबो नुनो मोन्दों ओमफ्राय राइट साइडआव थानाय रुमफोरखौ होनो गार्डेन भिलाफोरा बे एरियानिफ्राय एसे गोजानाव ओमफ्राय बे मोनसे जाबाय स्पा एरिया स्पा खालामनो फैनो हागौ गेस्टफोरा ओमफ्राय बे एरियाया जाबाय वाटार स्पर्ट्स एरिया ओमफ्राय बेयाव थानाय गेस्टफोरा बायदिसिना वाटार स्पर्ट्स एन्जय खालामनो हायो जेरै स्कुबा डाइभिं विन्ड सार्फिं स्नर्कलिं रांल' नांगौ बे जाबाय मोनसे प्लेग्राउन्ड गथ'फोरा फैनानै इयाव दसे गेलेनो हागौ ओमफ्राय गार्डेन भिला सुपिरियर बीच बांलो ओमफ्राय बेयाव दङ वाटार भिला बेफोर गासिबो मिलायनानै पुरा एरियायावनो माने पुरा मोनसे आइलेन्डआव 300निबो बारा रुम्स दङ बेफोरखौ होनो वाटार भिला ओमफ्राय लैथो सायावनो बिदि फिसा फिसा रुम बानायना दोनदों जों बेयाव हरसे गाबोनसो थाफैसिगोन स' दिनै ओरैनो सा बेरायना थांसै ओमफ्राय बेनि एक्सपिरियेन्सखौ आं नोंथांमोनजों नेक्स्ट एपिसोडाव शेयार खालामसिगोन जों रेडि जाबाय डिनार खालामनो थाखाय स' दा जों सेम रेस्टुरेन्ट बागिचा रेस्टुरेन्टआव थांगोन ओमफ्राय जोंखौ लांनो थाखाय मोनसे बुगि फैगासिनो दं बेयावनो जिरायनानै जों थांसिगोन नै आं बेखौ बिराद इन्ट्रेस्टिं नुबाय मानोना इसोरो पुरिखौ बिराद थाबैनो आरो बिराद फास्ट बानायनो हादों नायसाय माबायदि बानायो
ओंखाम जाखांना बे मोनसे एक्टिभिटि गेस्टफोरा फैनानै बे नाखौ दांनो मोनो बे नाखौ होनो स्टिंरे ना बिदिनो टुना फिश दौनो मोनो ओमफ्राय बिसोर जानो फैयो लैथो सेराव बिदि ओमफ्राय दांनोबो मोनो ओरैनो बिसोरना हाथाइ गैयानो खालि बे लान्जायखौल' दांनो मोना बिसोर जोनो हागौ आदारवाइज इट्स एन अमेजिं एक्सपिरियेन्स शिबमा बै खांख्राइखौ हमनो थाखाय ट्राइ खालामगासिनो दं बिसोरो बिदिनो बेयाव बहुद रोखोमनि खांख्राइफोरखौ डिसप्ले खालामना दोनदों नै बायदिसिना रोखोमनि खांख्राइ बे जाबाय बारेन रेस्टुरेन्ट एरिया बेयाव गेस्टफोरा दसे फैनानै रिलेक्स खालामनो फैनो हायो बिसोरो बायदिसिना रोखोमनि एक्टिभिटि दोनदों बेयाव गेस्टफोरनि थाखाय बिसोर एन्जय खालामनो हायो Okay, everybody say Ari, Ari, the ladies, okay? One more time, everybody together. 1, 2, 3. Ari, Ari. All right, let's go to the main team. Okay. स' हराव जुदि जों एसे बाहेरायाव फैयो बिदि दालां खाथियाव फैयोबा बिदि नाफोरखौ नुनो मोनो बिसोर जायगायाव बिदि लाइट फोजोंना दोनदों नाफोरखौ नुनो थाखाय फुरा दालाङावनो बिदि लाइट फोजोंना दोनो स' फ्रेन्ड्स आं बे एपिसडखौ बेयावनो फोजोबनोसै नोंथांमोना अन्नानै आंनि लास्ट पार्टखौबो नायदो जेराव आं वाटार विलानि एक्सपिरियेन्सखौ शेयार खालामगोन आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर लोगोसे नोंथांमोना आंखौ बिदिनो अनबाय थागोन होननानै आङो आसा खालामबाय जुदि नायनानै मोजां मोनदोंबा भिडिअखौ काइन्डलि लाइक एन्ड साबस्क्राइब खालामदो गोजोन्थों